खुलुमखा जत खामानि दाखोते बुकसं तिनि कायसा कखनो तुयै ओ भिडियो नारनि बसका बा भिडियो नि बिसिंति नारना थाइसा थाइनि कक साना बागै फाइमानि आबांखा नार जतन साइमानो ताबुनि हापां बिद्या ज्योतिनि मुंरुगै चिनि जे कक बर कक आमानि कक जे ककनो 1979 नि 19 জানুয়ারি চিনি गभर्नमेंट बाय हापां बाय गसी नाहार जा बा गसी नाहार माने याबल केबिटी टीचर नियोग खालायजागै दं माने एबा खबा ककबर फोरोंजागै दं माने फेकबा ओ हापां फायै आबनो विद्या ज्योतिनि मुंरुगै स्कुलनि सिमी ओ ककबर ककनो नरनानि चाइतोगै दं माने आबहाय कक माने जों टीएसयू नरक नुखाना थांनाय जराबो पेपर रगबो नुखाना नरक जों आबनो एडुकेशन डायरेक्टर थांगे जों डेपुटेशन रे लेखा मालाय लेखा प्रोटेस्ट रैली खालायखाते स्कुल ट्राइबल जत जागाव थाय आपनि एगेंस्ट जों खराक दिसाखा सो जों ओ खराक दिसा माने याबलो बेलानो कक्तमा काहाम आबंखा हापां जों आबहाय सिनि प्रोटेस्ट नुगै बरक मा गसिखा जे ताबो जतन ककबरक नागै माननाय ककबरक न तुई परि माननाय फियाखबा जदिसे ओ गसिमाने याबलो फानो जों जुदि कोनो स्कुलाव ककबर साबजेक्ट तुयै जुदि हायनो हाय ती वैसे जुदि स्कुल नाहारिया होंके आबने एगेंस्ट नरक खराक दिसरि जों बायबानो नरक करंदि जों थाङै प्रोटेस्ट खालायनाय सो जों जिनि ओ जबा ओ जे टीएसयूनि जबा खालायमानि ओ जबा खालायथानि जे जिनि लगेटर नायरकनो जों बेलेखना हामबाय मारुओ आबो हायकेनो जों जबानि बिसिंतैनो जिनि सामुरावनो चारिनानि नांनाय तो तिनि आवहाय जबानि जे सक्सेस अमानि आबो जिनि बागै जत जिनि ओ जबा कुथुमनाय जिनि टीएसयूनि आदं रकबो बेलेखना हामबाय गानागिनि स्कुलनि स्टुडेन्ट रकबो बेलेखना हामबाय नरक खराक दिसामानि बागै सो फाइनाय सालाबो आतिखेनो जिनि टीएसयूनि जबा तंनाय तिब्रा साहाम करनि बागै आबो हायकेनो नरक कुसनो लगेरेदि फानरेदि जतन बेलेखना हामबाय खुलुमका टीएसयू आइलो